खुलुमबाय बर' खौरां इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ BPFनि माखासे MCLAफोरा UPPL हानजायाव हाबफैगोन। बे खोथाखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां 2 नं सालबारि बियाबनि बारग' MCLA जय मुसाहारिया BPFनिफ्राय UPPL हानजायाव हाबफैखांनायनि उनाव आरो फिन गुबुन बारग' MCLAफोरा हाबफैबावगोन नामा? प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदोंदि BPFनि बारग' MCLAफोरा जोंजों UPPLआव गोरोबफैनो सावरायनाया सोलिबोगासिनो। बे साननैसोनि गेजेरावनो मोजाङै सावरायनानै नोंथांमोननो फोरमायनानै होगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंनानै होदों। गंसे कार आरो ट्रेक्टरनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया बिहारनि खगड़ियाआव जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि खगड़ियाआव मोनसे हाबायाव बाहागो लाखांनायनि उनाव फुंनि समाव गंसे कारआ न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन। बे समावनो 31 नं राजा लामायाव गंसे कार आरो ट्रेक्टरनि गेजेराव हरखाब मोगा-मोगि सौग्रावलायनाया जायो आरो बे जाथायाव गासै 7 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो 4 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो होनना मिथिदों। जाथायखौ खौरां मोननानै लोगो लोगो पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोनबावदों। बिजनीआव BJPनि गावजों गाव दान्थे-बिदान्थे। बिजनीनि MLA अजय कुमार रायनि गोहोखौ बाहायनानै चिरां जिल्ला BJPनि आफादगिरि रतन चन्द्र राय आरो BTRनि लेङाइ आफादगिरि अबिराम महानायकेनि सायाव थुरिबारि बियाबनि TCLCC आफादगिरि सिरिथानि BCDCनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो सोद्रोमानि मासिखौ दानख'नायनि अजद थिखांदों। मैया मोनायाव मावथिफोरा थुरिबारि मण्डल BJPनि मावख'आव मोनसे खौरां मेल खुंदोंमोन आरो बावैसो जालांनाय लकसभा बिसायख'थिनि सिगां मासि सोलायनायनि सायाव दैदेनगिरिनि बेरेखायै रागा जोंखांदोंमोन। BJPनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा दान्थे-बिदान्थे गोनां आखु बर्मनखौ फिन सायख'फिननायाव रागा जोंदों, जायखौ पार्टीनि गासैबो मानसिफोरनिफ्राय जर'खायै जाख्ल'नायाव लोब्बा थानायनि थाखाय थुरिबारि काउन्सिल बियाबनि TCLCCनि आफादगिरि महरै सायख'जाथारनांगौ बिबान होनाय जादों। बिजनी BJPआ सोंथि खालामदोंमोन दि सासे आइजो मावथिनिफ्राय अंगनबादि मिरुआव हेफाजाबगिरि महरै साख्रि होनायनि मुङाव गासैबो दोलोनि मासिनिफ्राय उदां जानायनि उनावबो केरेक्टार बर्मनखौ मानो TCLCCनि आफादगिरि महरै थिसनफिनदों होननानै। रायमना माहारियारि हाग्रायाव अर खामदों। थांनाय 15 मार्चनिफ्रायनो हाग्रायाव अर खामबाय थादों होनना हाग्रा बिफानआ सन्देह खालामदों। कसुगाव हाग्रा ओनसोलनि सेन्ट्रेल रेन्जआव बे अर खामनाय जाथाया सोमजिदों। हाग्रायाव गोदान जायगायाव खामदेरनायखौ नुनानै हाग्रा बिफानआ जिंगा सिदों। हाग्रा बिफानआ अरखौ खोमोरनो नाजासेयावबो दाबो खोमोरनो हायाखै आरो दायो एसे खमायदोंब्लाबो जायखिजाया समावनो गिख्रंथाव महर लाजानो गिदों हाग्रा बिफानआ। अर खामनाय जाथायखौ मिथिंगायारि जाहोनाव एबा दंफां सिखावनि जाहोनाव बेबायदि जानायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफानआ। खामनाय अरखौ आबुङै खोमोरनो थाखाय खामानि मावगासिनो होनना मिथिनो मोन्दों। रां घुस लानानै खामानि मावग्रा सुबुंफोरखौ सरकारा हमना बेनि गोख्रों साजा होनाय एबा कारापसन खालामग्राफोरखौ संदानना हमबोबाय थानाया सोलिबोबाय थादों। बेबायदियैनो फिन बिजनी बर' बाजारनि खुदिया जौगाखां मावथांखिनि मावख'गिरि CDPO बिथां ब्रजेन्द्र नाथ दासखौ CM एन्टि कारापसन ब्रान्चआ 10,000 रां घुस लानायाव खानो हादों। मख'नो गोनांदि अंगनबादि मिरुआव न' लुनो रां हरनायखौ हमजानाय ब्रजेन्द्रनाथ दासआ ठिकादारनिफ्राय 30,000 रां दाबि खालामदोंमोन। बेनि गेजेराव 10,000 रांल' हरनाय जादोंमोन, नाथाय बे समावनो बिथांखौ खानो हायो होनना मिथिदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।